नैजिनं बिजनि बिधान सभा बियाबनि उदां बिजाथि प्रभात बसुमतारिया बीपीएफदआव हेफाजाब होबाय। बिथां प्रभात बसुमतारिया फोरमायोदि बीपीएफदआव हाबखांनायनि उनाव आं आंनि गोजाम दोलो एबा गोजाम न'आव फैफिननानै जोबोद गोजोननाय मोनदों होनना। गासै गोजाम लोगोखौ लोगो मोनदों आरो खामानि मावनो मोजां जायो गोजाम दैदेनगिरि आरो गोजाम लोगोफोरजों। बिजनि बिधान सभा बियाबाव सोर देरहागोन बुंनो हाया आरो रोखायै बुंनो हानाय थासारि गैया होननानै बुङो। लोगोसेनो एमसिएलए जेम्स बसुमतारिया फोरमायोदि सायखं बसुमतारिखौ जों बीपीएफ दोलोआव बजबनानै लाबाय। बिथाङा जोंनि दोलोनि गोजाम दैदेनगिरिखामोन आरो सासे गोरों मानसिमोन। सिडली बियाबाव पानिराम ब्रह्मनि देरहानाया रोखा जाबाय आरो गोबां रोजा भटनि फारागथियाव देरहागोन होननानै बिबुंथि खालामो। मोजां मोनदों कारन जोङो बे दोलोआवनो गोबाव सम खामानि मावनानै थांनाय बीपीएफ दोलोनिनो जोङो स्टार्टिंनिफ्रायनो जों खामानि मावदोंमोन। दा गावनि न'आव गाव फैफिननाय बायदि मोननानै निजानि न'आव फैफिननो मोननाय बायदि मोननानै आं गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो गोबां जोंनि जिनिखि गारजेन आन्दलन समनिफ्रायनो जाय बिथांमोना जोंखौ दैदेनबोदोंमोन, जाय बिथांमोना जोंखौ फोरोंबोदोंमोन, जाय बिथांमोना जोंखौ आखायाव हमनानै जोंखौ दैदेनदोंमोन, बिथांमोनखौ लोगो मोनफिनजोब्बाय, गोजोननाय मोनदों। फैगौ समफ्राव जोङो ज' आरो खामानि मावलांफिनगोन कारन जोङो 94निफ्रायनो बिथांमोनजों खामानि मावबोनो मोननाय जे मोनसे समाव दा बेखायनो बिथांमोनखौ मोनफिननानै लोगो मोनफिननानै आं गोसोखौ गोजोननाय मोनदों। क्रिटिकेल दा दङ, गैया नङा दङ, कारन बेयाव माने बहुद सहस नङा आरोखि, मोनफ्रोमबो दलनि थाखाय सहस नङा। बाव माने बयबो सेस्था खालामलायदों। एनडिए हिसाबै आसा थिदों, हयथ' गुबुन दलफ्राबो सेस्था खालामबाय थादों, नुबाय थादों आरोखि। खिन्थु दासिमहालागैबो आं क्रिटिकेलखौ एसे नुदों आरोखि, एसे चान्सआ दं आरो चान्सेस। जोङो हाग्रामा सार बुंनाय लोगो लोगोनो जेरैहाय फरगिभ एन्ड फरगेट, क्षमा खालामदो नागारलायदो, आरो जोङो गोदान बिटिसि दानायनि जि प्रस्तुति खालामबाय थादों हाग्रामा सारा, बेयाव हाग्रामा सारा जोंखौ डिस्ट्रिक्टखौ निर्देश होदों जे रावखौबो जेबो बुंनो मोना, बयखौबो बोजबनानै लादो, जोङो खौसे खामानि मावनोसै ग्रेटार मोनसे बिटिसिनि सार्थआव। बेयाव बिटिसिआव गोबां जाथि जनगोष्ठीफोर दङ, बिसोरनि सार्थआव आरो जों बयनिबो सार्थआव, उन्नतिनि सार्थआव, डेभेलपमेन्टनि सार्थआव बयखौबो हांख्रायनायखाय जोंखौ निर्देश हरनायखाय हाग्रामा सारा जोङो बिथांमोनखौ लिंदों आरो बिथांमोनाबो दिनै खोनासंदों, खोनासंनानै जोंजों लोगो लाफैदों। आरो आङो